दुथांजों थायोब्ला दुथां जायो, सादुजों थायोब्ला सादु जायो। बिजाबाव दंमोन ना? जों जब मावग्रायाथ' बैफोरबायदिनि नै आसि फिसानि नै बिजौनि उनावबो थानो समाया। जों जब मावग्राया जों हायानो, अकादानो गैया जोंहा। गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। सैथो बाथ्राखौ बुङोब्ला गोबां मानसिफ्रानो गाज्रि मोनो, गाज्रि मोननानै कमेन्ट लिरो। गाज्रि मोनथों आरो कमेन्ट लिरथों, जोंहा बेवहाय जेबो नांजानांगौ बाथ्रा गैया होननानै आं सानो। दिनैनि बे भिडिअ'आव बिथां मैखोमनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायगोन। भिडिअ'खौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आरो देरहासार इस्लारि खोनासं, फंनैसो बाथ्रा बुंगोन आं। बेनिफ्राय आंनि दाखालि बावैनि भिडिअ'आव गोबां कमेन्टस हरदों। आंनि गिदिराबो हरदों, फंबाय मासाव मास लफायनि, बिबारनि, मान्दारनि, इन्दि जिनि होनो हानाय नङा, नांगौ जायोब्ला संसारखौनो जायानो। आरो फंबायमोनाबो बुंदों, हानाय नङा आदा, सहस नङा। सहस नङा दे फंबायमोन, आं होनखायो। आं दिनै गोबां रां खामायो मान्थलि, थेवब्लाबो आंबो हाया। फिउचारनि बाथ्रा साननानै आरो फैगोन मासाव माखो जागोन, आरो सेफायजोबनानै लायोब्ला मायबा मोनसे बिपद जायोब्ला सोर होगोन, बैफोरखौ साननानै हाया, मासाव मास हाया। बेनिफ्राय आं दाखालि बावै इन्दि खुन्दुंनि लांगा दख'ना सोंनो थांदोंमोन आं। ओमफ्राय आंनि पार मान्थ पेमेन्टनिख्रुइ बारासिन दख'नानि दामा। हागोन बेखौ बायना लाबोनानै नेक्स्टआव माखो जागोन। आरो गंसे आइफननि दामा 15 प्र, 14 प्र, 16 प्र 1.5 लाख। 1.5 लाख बा खै मास नांगोन, बेखौबो हाया। सहस नङा। हायो हानाया, नाथाय बेखौ लानानै जेबो लाब जाया जोंफोरबायदिया। बेनिफ्राय जोंहा देरहासार इस्लारि भाइजान होनना बुङो आं बेखौ, एदावो आं बेखौ। भाइ देरहासार इस्लारि भाइजान, दिनैनि दिनाव सोरबा हिन्जावफोरखौ आसि थुनानै दा बुं। मोनसे समाव आङो मोनसेल' भिडिअ' बानायनानै रायदों, आंनि सायाव पार्ट 1, पार्ट 2, पार्ट 3, पार्ट 4 ओंखारलांदों। नाथाय आङो बेनि एगेन्स्टआव मोनसेबो भिडिअ' बानायफिनाखै। बानायफिननो गोनांब्ला प्रुफआ आंनियावसो दंजोबो, कल रेकर्डआ आंनावसो दंजोबो मोनफ्रोमनिबो। जेरै दा मैखोमनिफ्राय कल रेकर्ड ओंखारदो, बेफोरबायदि आंनावसो दंजोबो डिटेल्सआ। थेवब्लाबो आङो पाब्लिकनो देखायाखै, खोनासंनानै थादो। दा देरहासार भाइ, सोरबा हिन्जावफोरखौ बेफोरबायदि दा बुं, बरबाद जागोन। आंबायदि मैखोम बायदि बरबाद जागोन भाइ। हागोन नोङो इन्दि खुन्दुंनि दख'ना होनो हागोन हाया, आरो बेरायनो लांनो हागोन हाया? हा? बेरायनो लांनो हागोन हाया? दिनैनि दिनाव देरहासार भाइ, थाखा फैसा गोनांफोरखौ ना, थाखा फैसा दि देखायो, गोबां थाखा फैसा गोनां दङ जोंनि बर' हारिनि गेजेरावबो। गिदिर गिदिर साख्रि मावनायफोरनियाव सोरनियाबा हरानो हौवा हिन्जाव गिदिर गिदिर जब मावो, 2.5 लाख, 3 लाख, 2 लाख मोननाय दङ। अब्ला सानैजों 5 लाख, 6 लाख मोननाय दङ। जोंनि साखाथियावनो दं गोबां। थेवब्लाबो रावबो देखाया। देखायो नामा? देखाया। जानायनिफ्राय लोंनायनिफ्राय ससियेल मिडियायाव देखाया। नाथाय देरहासार, दिनैनि दिनाव दाखालि बावै सासे गथ'आ कमेन्ट हरदों, आदा दिनैनि दिनाव गासैबो बिजनेस जाजोब्बाय। गाज्रियानो जा मोजाङानो जा, मोनफ्रोमबो बिथिङावनो बिजनेस जाजोब्बायनो। मोनथिदोंना? बे फंबाया गोबां सानै हय लिरदों। आंनि जाय दाखालिनि भिडिअखौ नायगोन बिसोर बुजि मोनगोन। हा, दामि दामि गाननो हायोब्ला अब्लानिया बेखौ मा गोबां मानसियानो मा भगबान बायदि सानो होनना बुंदोंमोन आं। बेवहाय मा होनदों सासे गथ'आ, बिजनेस जाबाय आदा, बिजनेस जाबाय दानि दिनाव होनना बुंदों। रावखौबो नायला, मोजांखौबो नायला, गाज्रिखौबो नायला। दा देरहासार, जोङो मा खालामनांगौ? बरायनोसो नांगौ। बरायनाङा अब्ला बरायनांगौ। गाज्रि बुंनाङा सोरखौबा, बरबाद जागोन। स्ट्रि था। देरहासारा आंनि बाथ्रा बुंनायफोरखौ बुजिखाजोबगोन। बे मोनथिखागौ आंखौ माबायदि बाथ्रा बुङो आङो। हा देरहासार, बरायनोसो नांगौ, गोजौआव दैखांनांगौ। थाखा फैसा गोनां मानसिखौ, थाखा फैसा गारनानै देखायग्रा मानसिखौ दामि दामि
हा देखायग्रा मानसिफोरखौ बरायनोसो नांगौ नंना नङा कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम बरायनांगौ अब्लासो दा मा होननानै बुंनो बिथां मैखोमखौ दुखुसो मोनलायलांबाय मैखोमनि जाना बुंनो ना सोरनिबा जानानै बुंनो नंगौ मोनसे समाव जोंहानाव अन्थाइ खुबैदोंमोन मोनसे पार्टिया बै दिनखालि आङो अन्थाइ खुबैबाय थाब्ला आङो गुवाहाटि एयारपर्टआवमोन न'आव बेनि आगोलाव मोनफैयाखै आं न'आव मोनफैनायब्ला लामाजों अन्थाइ खुबैबाय दङ आंथ' उनथिंसो थांनानै उनथिंनि मानसिफोरखौ 10 जनसोखौ बुखावजोबगौमोन आं पात्ता मोननाय नङामोन बिसोरो दानो खोमसिमोन बे जाबाय आंनि आयदा जोंनि आइडिया बेफोरो नोंसोर सिगां अन्थाइ खुबैबाय थादो उनजों फैनानै बुख्लाजोबगौमोन पात्ता मोननाय नङामोन खारफिनलांगौमोन आं गोबां बाथ्रा रायदोंमोन फेसबुकआव लाइभ फैना बै समाव जोंहा बिथां मैखोमा आंनियाव फेसबुकआव फैनानै आंनि नाम्बारखौ लादों कल खालामदों रायज्लायदों सोर अन्थाइ खुबैनाय आं होनबाय उमुक पार्टिया होननाय लोगो लोगो बिथां मैखोमा मा खालामखो निउसबो गैया जेबो गैया दा आं मा बुंनो आंबो बुजियो मोनसे निउसखौ सालायनानै सोरनो बेसेबां दरमा होनो हानो भिडिअआ बेसेबां भिउ जायो बेसेबां रां मोनो जों इउटुबारनिया बेसेबां भिउ जायो निउसआ बेसेबां भिउ जायो जों बेयावनो हमदांना मोनो आं जेबो बुङाखै सोरबा निउस खालामा नाथाय मोनसे पार्टिया होननाय लोगो लोगो निउसआनो बन्द जादों बेनि रायज्लायनायानो बन्द जादों नंगौ थांना थानो थाखाय गोबां रां नांगौ नंना नङा बेनिफ्राय आंनि सासे खास मानसि मैखोमनि निउसाव फरायोमोन मैखोमा जेबो बाथ्रा मोननाय नङा निउस फरायनो बेनो लायोमोन बेनो दोनहैयोमोन बे मानसिखौ आं गोबां बाथ्रा मिथिगौ नाथाय आं रावनोबो जेबो खोन्थाया मैखोमनि खामानि मावनो नागिरनाय मैखोमनि साननाय मैखोममोना बोरै जायो आरो निउस फरायग्रानो बै समाव बिसोरो फैसा होगोन ना होआमोन ना निउसखौल' फरायनो लाना फैयोमोन ना साल' दौवोमोन हा आरो मैखोमनि गेजेराव आंखौ सोर मा बुङो हा गासैबो इनफरमेसनखौ आं मोनजोबोमोन मैखोमाबो बाबदावखांगोन सोर मानसि बे होनना आंनि खास मानसिया बेवहाय निउस फरायोमोन मोनसे समाव बेनिफ्राय फरायासै थाङासै फरायनो बेफोरबायदि काहानि पात्ता मोननाय नङा दा मा होननो मैखोम भाइ सोरजों लोगो जाना बुंनो हिनजावजो ना नोंजों मांसै सिनायनो हायियानो बयनिख्रुइबो देरसिन गोरोन्थि नंना नङा दुथांजों थायोब्ला दुथां जायो सादुजों थायोब्ला सादु जायो बिजाबाव दंमोन ना जागोन ना जाया बे बाथ्राया नंना नङा आंबो दिनै सोरबा गाज्रि मानसिजों थाजोबगोन ना आं हारसिंल' मोजाङा खामानि होनाय नङा मालाबाबो खामानि होनाय नङा आंबो गाज्रि जानो गोनां जागोन मोजांजों थायोब्ला आं सासे गाज्रियाबो आं मोजां जानो गोनां जागोन बायध्य जालांगोन आं मोजां साननो गोनां जालांगोन आं मोजां मानसिजों थायोब्ला दा जोंहा बिथां मैखोमा मा होनना बुंबावनो बुङोब्ला गोबां मानसिफ्रा गाज्रि मोनगोन ना जोङो सिनायनो हानांगोन सोरनि ग्रुपआ माबायदि नंना नङा सोरनि ग्रुपआ सोरनि गेङा माबायदि जों बेखौ सिनायनो हानांगोन मोनसे फुटबल टीम दङ दा बे फुटबल टीमाव माबायदि प्लेयार दङ बिसोरनि प्लेयारखौ नायनानै जोंनि टीमखौ जों माबायदि खालामनांगोन बिसोरनि दुरबला बबाव बेखौ जों नायनो हानांगोन हा थिग बेफोरबायदिनो जोङो माखासे मानसिफोरनि खामानि मावनाय बैसोरनि ग्रुपनि मानसिफोरखौबो नायनांगोन जोङो सिनायनो हानांगोन बिसोरनि ग्रुपआव माबायदि मानसि दोङो बिसोरनि साननाय हनायफोरा माबायदि बिसोरनि खामानिया माबायदि ना माबायदि सानफ्रोमबो एसेबां हा दामि देखायो जोङो बैफोरखौ नायनानैबो सिनायनो हानांगोन बिसोरनि बिजनेसा मा
बिसोरनि थाखा फैसा बबेनिफ्राय फैयो, बिसोरनो सोर होयो एसेबां जानाय लोंनाय बेरायनाय थानाय, नङा नङा। जों जब मावग्रायाथ' बैफोरबायदिनि नै आसि फिसानि नै बिजौनि उनावबो थानो समाया। जों जब मावग्राया जों हायानो, अकादानो गैया जोंहा। देखायनाय बेरायनाय गारि मथर जानाय लोंनाय अकादानो गैया। जों जब मावग्रायाथ' होनखायो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।